Modi poll. We are united only. Why you are dividing? इसका नाम एग्जिट पोल नहीं है, इसका नाम मोदी मीडिया पोल है। ये मोदी जी का पोल है, फैंटेसी पोल है उनका। The News 18 exit poll predicted BJP-led NDA will bag victory in Lok Sabha polls by winning 355 to 370 seats. How many seats are there? और आप कितनी दे रहे हो बीजेपी वालों को? आइए बहनों, उससे ज्यादा तो कोई ला ही नहीं सकता सीट। चलो, alright, just wait. In Himachal, how many seats are there? और आप कितने दे रहे हो बीजेपी वालों को? आइए बहनों, प्लीज अंडरस्टैंड, लास्ट टाइम 421 सीट लड़ी थी। मतलब जितनी है नहीं उससे ज्यादा दे रहे हो यार। अंजना जी, नहीं, खड़े होने की जरूरत नहीं। So लोगोफोर इंट्रो भिडिअ होनाय बायदि बे एग्जिट पोल ना मोनसे फैंटासि पोल ना मोदी मीडिया पोल, नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो? बेलाफारसेथिं नोंथांमोना नुबाय माखासे सार्भे एग्जिट पोलनि डाटाया माबायदि। जि स्टेटआवहाय मोनब्रैल' सीट दङ बेवहाय बिथांमोननि सार्भेया खोन्थादों जे बीजेपी बा एनडीए एलायन्सआ 6निफ्राय 9था सीट मोननाय बे माबोरैहाय पसिबल, जेरावनाखि सीटआ मोनब्रैल' बेवहाय 6था बा 9था सीटखौ बोरैहाय मोननो हायो। एखे लेखायैनो हारियानायावहाय 10था सीटआवहाय बिथांमोना होदों 16थानिफ्राय 19था सीट। बे बोरैहाय पसिबल जाखो? स' जोबोद बेबायदिनो गोनो गोथो बेफोर एग्जिट पोलफोराहाय फोथायजाथावना नङा आरो बे मोनसे आं अलरेडि होनदों बे मोनसे प्रेडिक्शन बा बे मोनसे एन्टारटेनमेन्ट पारपसल'। वन डे बिफोर दि रिजल्ट नोंथांमोनखौहाय मोनसे गुलुं गुजुं खालामहोनाय बे मोनसे सार्भे। जेरैहाय जोंनि आसामावहाय दुर्गा दास बर' बिथांखौ दरं उदालगुरियावहाय 10 लाखनि मार्जिनजों देरहागोन होनना बुंदों। बे माबोरैहाय पसिबल? स' बिदिनो जों बेखौहाय गाबोन रोखा फोरमान मोनसिगोन। एग्जिट पोलनि रिजल्टआ फैबाय। स' अलरेडि नोंथांमोना नुबाय जानांगौ एन्ड गोबाङानो दिनै एग्जिट पोलनि रिजल्टखौहाय लानानै खायसेया रंजादों, खायसेया दुखु नांदों आरो गोबां दैदेनगिरिफोरनि बाइट्सफोरखौबो जों खोनानो मोन्दों। सोरबा अभार एक्साइटेड, सोरबा अभार कनफिडेन्सआव खोथा बुंनाय एन्ड बे गासिबो गाबोननि दिनावहाय रोखा जाजोबसिगोन। दा एग्जिट पोलाहाय जोङो जुदि नेसनेलनि खोथाखौ बुङोब्ला बिथांमोना मा फोरमायदों आरो जोंनि स्टेटआव मा बुंदों बेखौथ' जों अलरेडि नुबाय। स' बेफोरखौ दिनै सावरायलांसै नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय, बारा गोबाव सम खालामा। स' थाबैनो सावरायगोन। स' गिबि गिबियावनो बयखौबो हेल' एसबि ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। दिनै नैबे टपिकखौ सावरायनो थांगासिनो दङ। थाबैनो सुंद'यै ब्रिफलि जोङो सावरायगोन एग्जिट पोला मा एक्जेक्टलि आरो मा जामानो थांगासिनो दङ, रिजल्टनि आउटकामा माबायदि जागोन गाबोन बेखौ जों अलरेडि नुखासिगोन। स' स्टे आपडेटेड। आं नोंथांमोनखौ बुंबाय गाबोननि दिनावबो जोङो मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन। दासान्दि आं एसे बिजि जानानै दङ, शिडुला एसे टाइट, मानोना जोंहा गथ'नि बिमाना बिएडनि एग्जाम जागासिनो दङ एन्ड आं गथ'खौहाय स्कुलखौ दिनै एबसेन्ट खालामहोलायनानै लानानै फैथ'बाय, हरनै थाफैबाय। स' सारप्राइज आंबो जे बिमाखौ गारनो हागोन ना हाया डाउट जादोंमोन, खिन्थु खुनु डिस्टार्ब होआसै। स' आङो बेबिजोंहाय टाइम स्पेन्ड खालामनाय माखासे भिडिअफोरखौहाय आंनि मोनसे चेनेलाव होनानै दोनदों, सन्जय बर' इंलिश चेनेलावहाय बेखौ आपल'ड होदों। स' बेवहाय नोंथांमोना चेक इन खालामनो हागोन माबायदि आङो टाइम स्पेन्ड खालामदों। स' गथ'आ जोबोद मोजाङैनो दङ। आं सानदोंमोन गाबगोन नामा, हराव डिस्टार्ब होगोन नामा, नाथाय बेबायदि डिस्टार्ब होआसै। नाथाय नेनानै दङ। नै नोंथांमोना बे चेनेलाव थांबा चेक इन खालामनो हागोन। क्या करेगा अभी? अभी तो कुछ नहीं होगा, किंतु पापा। एन्ड स' जोंनि आसामनि मिडियायावहाय अलमस्ट एभ्रि निउस चेनेल, जोंनि बड'लेण्डनि पर्टेलफोरखौथ' बादानो दोनदो, एन्ड मोनफा मोननैखौ लानानै गासिबो माने वान साइडेड मोनसे फेभारावल' बिथांमोना एग्जिट पोलखौ होदों। स' एग्जिट पोलनिफ्राय जोङो मोनसे एक्युरेसिखौ मोननो हाखाया। मानो होनना बुङोब्ला बे मोनसे अरेलि मोनसे स्टेटमेन्ट लानाय, अरेलि मोनसे इन्टारभिउनि थ्रुयै बा बिदिनो मोगा मोगि लानायनि गेजेरजोंहाय बेखौ मोनसे डाटा हिसाबै, मोनसे सर्स हिसाबै बिथांमोना कालेक्टिभलि एग्जिट पोलनि रिजाल्टखौ दिहुनो। स' बेजों मोनसे थ्रु
नेचारावहाय जोङो जुदि नायनो थाङोब्ला बे मोनसे डेफिनेटलि माने बिथाङा बेयावनो भटखौ थुमारदों नामा बेखौ एसे डाउट जायो। बेनिखायनो एग्जिट पलजों आरो जोङो मेक्सिमाम नाम्बार मेक्सिमाम भटार्सफोरनिफ्राय जोङो कालेक्टिभ माने मोनसे डाटा दिहुननो हाया, मानोना बे टाइमनि सर्टेज थाहैबाय आरो नोङो अरेलि बयखौबो नोङो सोंथि खालामजोबनायनि समबो थाहैया, जायनि जाहोनाव आरो समाव जोङो मानसिफोरखौबो लोगो मोनजोबा। स' बे एग्जिट पला मोनसे एक्युरेसि लाबोनो हाया, बेनोल'। जों बेखौनो बुजिनांगौ जे बे मोनसे प्रेडिक्सन, ओभारअल मोनसे ओरैनो सरासनस्रायै आन्दाजै मोनसे हिसाब खालामनाय जायो जे सोर बेसेबां मोननो हानाय बेबायदि। आरो जायगानि नेचारखौ नायनानै, जायगानि एनभाइरनमेन्टखौ नायनानै बिथांमोना मोनसे सार्भे होयो। स' बेहाय जोङो 100% ट्रास्ट खालामनो गोनां गैया, माब्लाबा समावहाय मोनसे ओरैनो मिलायहैयो। स' बेनि थाखायनो एग्जिट पलखौ नेनानै थायो। औ नंगौ, खिन्थु फाइनाल रिजाल्टआ गाबोन जोङो अलरेडि मोनसिगोन जे एग्जिट पलनि जिथु डाटा होनाय बे थारैनो नंमारगौना नंमारामोन। एन्ड नेसनेल मिडियाआवथ' जों अलरेडि नुबाय, राहुल गान्धी बिथाङानो रोखा गावनि खुगाजों फोरमायबाय जे बे एग्जिट पलावहाय नोंथाङा इन्डिया एलायन्सनिया ओरैबायदि सिट मोननो थांगासिनो दङ। स' राहुल गान्धीया बुंदों जे बे एग्जिट पल नङा, बियो मदिनि पलसो। मानो बुंदों बेबायदि? जोङो नुदों बे वान साइडेड पल जामारदों। NDTVनिफ्राय लानानै गासिबो जोङो नेसनेल मिडियानि आज तक होन, अर्नब गस्वामीनि चेनेल मोनसे दङ बेयावबो, बा आरो मोनसे सासे फेमास एंकार दङ अंजना काश्यप, बिराद भाइरेल जाबाय बिथाङाथ'। स' बिथांनि एंकारिंनि थ्रुयै जोङो मिथिनो मोनो जे बिथाङा वान साइडेड निउट्रेलि खामानि मावो। स' बेफोरबायदि बिथांमोननि सार्भेया एबारनि समावहाय थांनाय 2019नि जितु एग्जिट पल बा रिजाल्ट आउटकामखौ लानानै बिथांमोना मोनसे ओभारअल एबारबो बेबायदिनो सेम प्रेडिक्सन होदों। नाथाय बेखौ जोङो गाबोननि समाव नुनो मोनसिगोन। एप्रक्सिमेटलि खै घन्टासो दंबावो जानांगौ, 24 घन्टानि गेजेरावनो जोङो रिजाल्टखौ मोनसिगोन। स' बेनि बागै जों बांद्राय गोनो गोथो जानानै सावरायनांगौ दङ होननानै आं सानाखै। आरो फाइदा बे नङा, जेननाय देरहानाया थाखायो बयबो। आरो बे मोनसे जोंनि हारि रैखाथिनि थाखाय जोंहा मोनसे रिजनेल पलिटिक्सआव जोङो बेखौ गोसो होनांगोन। सेन्ट्रेलाव मा फैयो फैबाय थासिगोन, खिन्थु जोङो काउन्सिलावहाय रायजोफोर जोंना फकासा जानांगोन 2025नि जे फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनावहाय जोंनि जायगायावहाय खुनु मथे जोंनि रिजनेल पार्टियानो सरकारखौ दाथारनांगोन। आरो बेवहाय जोङो जुदि सेन्ट्रेल पार्टिखौ हाबनो होयोबा जोंनि काउन्सिलाव जितु जोंनि 6 सिड्युलनि मोन्थाय, जोंनि जितु प्लेन्स ट्राइबेल, जोंनि जितु भारतनि संबिधानजोंहाय सुक्ति खालामजानाय मोनसे सेल्फ गभर्निंनि जितु सरकार, बेयो अस्तित्व थाहैनाय नङा रायजोफोर। बेनिखायनो जोङो गोसो होनांगोन जे हाजासे रुलिंआव जोंनि काउन्सिलाव बे सेल्फ गभर्नेन्सखौ जोंनि रिजनेल पार्टियानो लायो। अब्लाना जोङो एसेब्लाबो जोंनि काउन्सिलखौहाय जोङो रैखाथि खालामनो हागोन। आरो जोङो बे थांना थानायनि जोंनि मोनसेल' राहा, आरो बेनो जोंनि फिउचारखौ प्रेडिक्ट खालामगोन जे जोङो आवगायलांनो हागोन ना हाया। दा एमपिआ जाहैबाय एबारनि समावहाय बियो स्पष्ट जानानै फैदों जे बर'ना आदार्स माने आदार्स। स' बिथांमोना फैनायनि चान्स गैया, बे स्पष्ट जानानै फैदों। स' दा फाइटआ जोंनि गेजेरावनो दा सोर देरहायो बेसो जोबोद इन्ट्रेस्टिं आरो नायनो गोनां जागोन। आरो बेनो मोनसे डिसाइडिं फेक्टर जानो हानाय 2025नि काउन्सिल इलेक्सननि थाखाय। स' रायजोफोर लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों गाबोननि रिजाल्टनि आपडेट्सखौ लानानैहाय, आरो सावरायगोन माखासे खोथा फैबाय थानाय जोंनि काउन्सिल BTC इलेक्सननि। स' see you again tomorrow and till then stay tuned and stay updated. स' लोगो मोनबावसिगोन गाबोननि भिडिअ'। बाय बाय।